सर्वपल्ली राधाकृष्णनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै फोरोंगिरि सान फालिनायाव दिनै इरेकटाव गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरा मोनसे केक हानो नागिरदों आरो आं बे केकखौ गसाइनि नाम लानानै आं हानो नागिरदों। दिनैनि सानाव गासै जोंनि भारतारियावनो भारत नाङैनो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनि जोनोम सानखौ फालिनाय जायो आरो बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लानानै फोरोंगिरि सानखौ फालिनाय जायो आरो जोंबो दिनै जोंनि इरेकटाव गोजौ फरायसालियाव जोंनि फरायसा फरायसालि बिथांमोना बे सानखौ फालिनो नागिरदों बे फालिनायखौ जोङो जागायलांबाय थानाय गाहाय फोरोंगिरि सार लोगोसे गुबुन आयदानि फोरोंगिरि सारमोन लोगोसे जोंनि फरायसालिनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानाव आब' आदामोन। आंनि मुङा थरायना परिना नार्जारी। आं 10 थाखोआव फरायो। बा लाखिना जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ आखाइ फारनैजों खबजबना खुलुमनानै सनमान खालामनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। मानो होनबा फोरोंगिरि फोरोंनायजों जों रोङैखौबो सोलोंनानै लानो हायो। डक्टर राधाकृष्णनि बिफानि मुङा सर्वपल्ली वीरास्वामी आरो बिमानि मुङा सीतामामोन। 2024 मायथाइनि 5 सेप्तेम्बर गोथार डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनि फोरोंगिरि सानाव नुजाफैनाय जोंनि इरेकटाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सार लोगोसे बे फरायसालिनिनो लेङाइ गाहाय फोरोंगिरि सार लोगोसे बे फरायसालिनिनो गुबुन आयदानि फोरोंगिरि सारमोन लोगोसे जोंनि फरायसालिनि फरायसुला फरायसुलिमोन। आंनि मुङा सरनाम रफात। आं 9 थाखोनि फरायसुला। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णआ जोनोम मोनदोंमोन 5 सेप्तेम्बरनि 1988 मायथाइनि तामिलनाडु रायजोआव। बिनि उनाव बिथांनि बिलोगो आरो लोगोफ्रासो बिथांनि जोनोम सान फोरबोखौ फालिनो डक्टर राधाकृष्णनि खाथियाव थांदोंमोन आरो जोनोम सान फालिनायनि सोमोन्दै बिथाङा बिलोगोफोरखौ माखासे फिननाय होदोंमोन। बै सानखालि गावनि जोनोम सान फालिनायनि सोलाय गासै भारतवर्षआव बे 5 सेप्तेम्बरखौ फोरोंगिरि सान महरैसो फालिनायनि थाखाय गावनि लोगोफोरखौ खावलायदोंमोन।
सर्वपल्ली राधाकृष्ण आरो बिनि उननिफ्रायसो गासै भारतबर्षआवनो बे 5 सेप्टेम्बर सानखौ फोरोंगिरि सान फोरबो हिसाबै फालिनाय जायो। आङो खनबावनांगोन बिथाङा जाबाय जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि बिथां सुहिन बर' बिथांखौबो बिनि सोमोन्दै माखासे बाथ्राफोर होननानै आंनि लाखिनो खावलायबावबाय। दा बे सोलोंथाइनि बेलायाव जोङो बुङोब्ला बोरै मोनबोखो जों सोलोंथाइखौ होननानै बुङोब्ला जोङो बुंनो हायो गुदि फोरोंगिरियानो होनना बुंदों बिमायासो गुदि फोरोंगिरि होननानै बुंदों गुड मादार इज ना देन बेटार 100 टिचार 100 जननि टिचारनि फोरोंगिरिनि बान्था मावनो हायो सासे बिमा अब्ला बे सासे बिमाया बेबायदि मोजां गथ' खाङोब्ला बे गथ'आ जुदि मोजाङै सोलोंथाइ लायोब्ला सानसे समाव बियो नैबे सर्वपल्ली राधाकृष्ण बायदि जागोन आरो माने सासे खुब नागरिक मोनसे बुजिनो हानाय नागरिक भारतनि सिटिजेनशिप जानो हानाय मोनसे गियानखौ मोनगोन। ओंखायनो बुंदों जोङो गोदोनि सोलोंथाइखौ लाग्रोनाया बेयाव नङाब्लाबो गोदो लाग्रोनाया जोङो न'आवसो लाग्रोनांगौ। ओंखायनो बुंदों न'आ बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथान होनदों न'आनो बेस्ट सोलोंनायनि थाना न'आनो। बेनिफ्राय बेस्ट फोरोंगिरिया जाहैदों बिमा। ओंखायनो जों बेखौ मोननोब्ला मोनसे आन्दलनकारि बायदिसो जोङो बे गियानखौ मोननोब्ला सोलोंथाइखौ रोखा हिसाबै मोननोब्ला जों आन्दलनकारि बायदि बिग्रायारि बायदि जोङो मिथिबाय। सक्सेस होननाय लोगो लोगो मोनसे वर्डआवनो जानो हागोन सक्सेसआ बाट बे मोनसे वर्डखौ मोननो थाखाय जों बहुद स्ट्रागल खालामनांगौ। जोंनि भारत हादरावथ' गोबां माने गेम्स स्पर्ट्सफ्राव जोबोद दावगागासिनो दं बा बहुद गभर्नमेन्ट इनिशिएटिभ लागासिनो दं। बेहाय माने प्लेयार थायो दाथ' अलिम्पिक जादोंमोन पेरिसाव बे ओरैबायदि माने हकि टीमा ओरैबायदि माने बिसोरो मा होनो ओरैबायदि माने गोसोआव सानना लाबाय जों माने फाइनालाव जों गल्ड मेडेल लाबोनो बाट जों मोनासै आरो दिनाव खिन्थु बिसोरो मा जादों इमान गिदिर गिदिर बहुत गिदिर बहुत माने बिसोर माने आइडेन्टिटि गोनां माने सिनायजानाय फेमास प्लेयार गोजा बिसोरो माने गावसिनि बादायलायनायाव ओरैबायदि गोसो होबाय माने मबाइलखौ बिसोर साइडआव दोनबाय माने मबाइला जोंनि थाखाय गोनांथि नङा बुजिबायना जोंनि थाखाय जोङो ट्रफिखौ जों देरहानांगौ ट्रफिखौ जुदि देरहायोब्ला आरो मोनसे गौरव जागोन आरो बिसोरनि मा होनो सिनायथि आरो जोंनि हादोराव आरो बुहुमनाङै गासैबो गोसो थिग बेबायदि नोंसोरनि साननाया बिदि जानांगोन मबाइल बा बायदिसिना प्रग्रामफोराव नोंसोर माने थांनानै मोसानाय बायदिसिना नायनाय बे गोनांथि नङा सक्सेसखौ जुदि मोननोब्ला मा जानांगोन बे गेलेग्रा प्लेयार बायदि जानांगोन बुजिबायना जोङो जेरैखि जाया जोंनि थाखो खथानि आनजादफोरखौ जों मोजाङै क्वालिफाइ जानांगोन बे साननाय थानांगोन आरो उनाव जों माबा मोनसे मोजां गावनि न'खरनि थाखाय गावनि समाजनि थाखाय आरो गावनि हारिनि थाखाय मोजां मोनसे जों सासे सिनायथि गोनां सुबुं जानानै जों मोनसे समाजनिफ्राय मोनसे मोजां खामानि मावनानै मोनसे बिबानखौ लानांगोन आरो मोनसेसो बिबानखौ लानांगोन फिउचारनि थाखाय
आं बे बाथ्राखौ बुंबाय आरो दिनै आरो नोंसोरखौ मोनसे नोंथांमोना बे जिथु दिनै टिचार्स डे प्रग्रामखौ जेनेबा डेक'रेसन खालामनो गोबां माने बयबो नाजाबाय बहुत खस्थ' खालामदों थिग बेबायदिनो नोंसोर खस्थ' खालाम माने आं नुदों नोंसोर सोलोंनाय माने क्वालिटिया गोबां दङ आरो नोंसोर बहुत मोजां खालामगोन जों लासै लासै सोलोंबाव आरो जुदि नोंथांमोना हायोब्ला उनाव भकेसनेल कर्सफोरजोंबो एसे एटाच जानानै था बेफोर जिउआव गोबां माने हेल्पफुल खालामो आं बे गुसुं बिबुंथिखौ लाखिनानै आं बे गोजोनथों जोंनि फोरोंगिरिफ्रा दिनैनि बे टिचार्स डेजों फोरोंगिरि सानजों लोब्बा लानानै गावबा गावनि सान्थौ बा गावबा गावनि साननाय बाथ्राफोरखौ मोनदांनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंथिनो हागोन आं दहाय सिगाङाव बुंखादों फोरोंगिरिफ्रा नोंसोरनि सिगाङाव माखासे बाथ्राफोरखौ ओरैनो गोसोखांनानै बुङा मिथिबायना गावसोर बास्तबआव मोननाय मोगथाङाव मोननाय माखासे बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनदाङो मोजाङा मा गाज्रिया मा बेखौ मोनथियो नोंसोर मा खालामबा मोजां जागोन मा खालामाबा गाज्रि जागोन बेबायदि बाथ्राखौ बिथांमोना मोनथियो ओंखायनो बिथांमोना बुंनाय बाथ्राफोरखौ गोसोआव ला आंखौ अराय सम बुंगोन बेफोरबायदि बाथ्राखौ गोसोआव लानानै नोंसोर आवगायोब्ला माने नोंसोरखौ मानसि जानायाव रावबो हमथानो हाया दिनै जोङो नुदों सोरबा सुखा गथ' सासे एसिएस आइएस अफिसार डक्टर बिसोर बिदि जायो बिदिनो हार्डवर्क मेन बाथ्राया जाबाय हार्डवर्क खालामागौ माने नोङो जिखुनु खामानिखौ नोङो साक्सेस जानो दहाय आं बारा गोलाव बुंनो सानासै दिनैनि बे फोरोंगिरि सान फालिनायनि जितु आफादगिरिनि बिबुंथि आंनि जितु बिबुंथि बे बिबुंथिखौ आं बेखिनिखौ बुंनानै बयनिसिमबो हामलायथि आरो मोजां हामलायथि बावहरनानै आंनि जितु बिबुंथि